गिबि गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलसिम आंनि गणेश फुजा आफादनि जानानै आं साबायखर बावहरनाय थाबाय। जोङो गणेश फुजाखौ सानबानि हाबाफारिजों सिगां बोसोरफोरनि बायदि गाजा गोमजायै खुंफुंनाय हाबाफारिखौ जोङो बे बोसोरावबो लादों। बे बोसोराव जोंनि 18थि खुंगा 18थि जि गणेश फुजा फोरबो फालिथाय बे फालिथायाव सानबानि हाबाफारिजों खुंनाय जादोंमोन आरो बे लेखायै जोंहा सानसे थांबाय। नै दिनै जोंहा नैथि सानाव आगान होबाय आरो बे नैथि साननि नै दा समनि नै हराव जोङो मोसानाय बादायलायनाय मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे मोसानाय हाबाफारियाव जोंहा गोबां ओनसोलनि मोसाखावरि बिथांमोना बाहागो लाफैदों आरो जोङो गाबोनहाय हाबाफारि बायदियै जों गाबोननि सानाव जोङो बर' गान दिन्थिफुंनाय मोनसे हाबाफारि लादों आरो बेनि उनावहाय सबनिया जोङो 4 सानावहाय जोङो टुरिं सिनेमा दिन्थिफुंनाय गणेश बाबानि किसु माबाखौ जोङो मिथिनो थाखाय जों टुरिं सिनेमा दिन्थिफुंनायखौ लादों आरो लास्ट दिना जोङो 6 थारिख गोलैयो लास्ट दिना 6 थारिखै जोङो मोनसे अपेन सेसन लादो आरो अपेन सेसन जोबखांनायनि उनाव कालसार नाइट दङ। बे कालसार नाइटआव जोंजों लिंहरनानै लाबोजानाय आथिखालाव मुंदांखा जोंहा नयन बरगयारी बिथांखौ जों हांख्रायनानै लिंहरखानाय जादों आरो लोगोसेयैनो जोंहा नजरुल इस्लाम बिथाङा बर' सल' जोबोद मोजां मोजां खनो। दा बिथांखौबो जोङो जोंनि लास्ट खालि जि कालसार नाइट बेयाव जों बिथांखौबो लाफानाय जादों। नोंगौ जोंनाव सानबानि हाबाफारिजों जों फुजाखौ खुंफुंनो लादोंब्लाबो जोंबो हुसियार होदों। जेनेबा जोंनि फुजाथिलियाव फैनाय जिखिनि दखान फाहार जोङो बुंखानाय जादों। जोंनि पारमिसना जेरैहाय जोङो पारमिसनखौ सानबानि थाखाय गणेश फुजा आफादा सावरायनायनि गेजेरजों लाबोनाय जादों। थिग बिदिहायनो जोङो जोंनि जि सानबानि हाबाफारिफोर बे हाबाफारियाव जोंनि फुजायाव जिखिनि दखान दङ बेखौ जोङो हुसियार होखानाय जादों। जेनेबा गेमलिं बुस्थुखौ जोङो बन्द' खालामनाय जादों आरो जौखौ जोङो जोंनि माबायाव बन्द' खालामनाय जादों। बेखिनि हाबाफारिखौ जोङो लानाय जादों आरो बुंनो गोनाङा बेनो जोङो दिनैनि बे गणेश कमिटिया जोंहा 13था गामिजों सरजाबनानै लोगो नांनानै जोङो बे गणेश मोनसे फुजानि मोनसे कमिटि हिसाबै जों बेखौ दानानै लानाय जादोंमोन आरो बियो दिनैसिम 18 बोसोर आगान होबाय। दा बेवहाय जोङो 18 बोसोर थांनानै दङ। दा बेवहाय जों नुनो मोनो जोङो जोंनि उद्देश्यआ बेनोमोन जे जोंनाव हाग्रा खाथि ओनसोलाव जे बाहेरनिफ्राय हाग्रानिफ्राय जे मैदेर फैनानै जोंखौ अयथासार खालामफैयोमोन, जोंखौ न' बां जोंनि खेथि बाथि नस्थ' खालामफैयो। दा बेफोरखौ लानानै जोङो गुवारै सावरायलायनायनि गेजेरजों 13था गामिया खौसेयै जोङो माबोरै खालामोबा जोङो रैखा मोननो हायो जोंनि हाग्रा खाथि ओनसोलाव थानाय गामिफोरा, बेखौ लानानै जोङो बे गणेश फुजाखौ खालामनाय जादोंमोन आरो दिनै बे लेखायै जोंनाव बेफोरबायदि सिगांनि जिखिनि अयथासार बे अयथासारफोरा दिनैसिमाव खमायदों होननानै जोङो बुंनो हायो आरो